75,000 गरे साख्रि न'खर साख्रि 75,000 न'खर साख्रि हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि JB चेनेलावबो बरायना लाबाय दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दा जोंहा सिगां जेब्ला BTR सरकार दाजेनदों बे समनिफ्राय जोंहा नैबे खोथाखौ खोनानो मोनदों नङा होमबा लोगोफोर बे खोथायानो जाहैबाय नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ खोनासंना लादो लोगोफोर बे बाथ्राया आं बुंनाय नङा दा नोंथांमोना बेखौ खोनाब्ला आसरित मोनगोन नङा होमबा लोगोफोर दा सोर बुङामोन बे बाथ्राखौ दिनैहाय गासिबो फारि फैगासिनो दङ होमबा लोगोफोर दायो खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर नैबे आंनि ससे क्लिप्स भिडिअखौ Gore sakit. दायो बेनो नङा होमबा लोगोफोर दा बे बाथ्राखौहाय जोंना हाग्रामा सारआ आगुनि BTCनि चिफ बिथाङा दिनै लाजि फोनांफिनदों दिनै गावसिनि बुंनाय रावफ्रा गासिबो मिस्टेक जाबोजोबनाय गोरोन्थि जाबोजोबनाय दा बे बाथ्राखौहाय दिनैहाय बुंफिननाय जादों आरोखि ना लोगोफोर जोंना BTCनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारिया दा बेवहाय लाजिनो गोनां इउपि सरकारा गावसिनि बुंनाय बायदि मोनसेबो जिनिस खामानिखौहाय मावफुंजोबनो हायाखै नङा होमबा लोगोफोर दा दिनैहाय जोंबो नुदों मेगनजों आरो बयबो नुगासिनो दङ दा बेवहाय थगायनानै मा जानो थगाय दोनबाय थागोन नङा होमबा लोगोफोर दा बेनो लोगोफोर बे बाथ्राया आंल' बुंनाय नङा जोंना नैबे हाग्रामा साराबो बुंफिनदों दिनै लाजि फोनांफिनदों बा आंबो लाजि फोनांदों दा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर दा भिडिअखौ नोंथांमोना नायना माबायदि बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर।